Bubagra long live. Bubagra ayo loktong. Tibrasa ayo loktong. Tui kumba bisio sopaija. Oro jini agini CPM ni leader ego member tini jini tipra motha joining khlaika जों brongno khabai khubai lamsugo এবং जों nayo jini Maharashtra ni je party tipra motha party na aro strong khlaimanai brongni bisingtei এবং गोबांमा jara tabubo siako nugiako jini Maharashtra ni ja ideology no brongnobo जों sanimusungo narobo phaidi joining khlaipaidi jini Maharashtra ni party o tamni hinba Maharashtra thanchani bisingtei jini je मानथाय अधिकार एवं सल्यूशन जे चिनी तिप्रासानी सल्यूशन अबनो खाइनानि बागैनो आजके तिनी लड़ाई संग्राम खाइ दङ अबनि बागै आं जतनो कइजागो फाइ मानजांनानि बागै चिनी तिप्रा मथानि पार्टी हामबाय लाय हालाबो तिप्रादो नगागे बो पार्टी तंगमनि आं आगे पार्टी तंगमनि हलाय आं सीपीएम तंगमनि दो सीपीएम तंगमनि सीपीएम जे आगे जे 25टा बছর ब राजु खाइथा एपर नेक्स्ट सिरबो आं तंगमनि बिसिंगि ताव आं हलाय तिप्रा मथा हाफा ताबोनो आं माने इ कयदिन आगेबो हिहा थाङै ताबो फाइहा नक जखन फाइहा आनि साबो फाइजा ए फाइ मालायै खुब गामहा आनो फाइबानि बिसिंतै तबे जाक आनि कुनु दुख करै बेथासा खाय नक जु फाइबानि बागै खुब आनन्दित आं पारानि बरकनो तुइ आरो जत्त बरनि पारानि बरक तुइ आं जे आजुजि खाय तुइ फाइमानि बिसिं तुइ फाइनानि आनि बाखा वानसौ मातो मानि दो वानसौ मातो मानिते आनि आरो इ आनि बागेला गया दङ बुनु बुतै भिया बुबु दङ बुनु आं लारै जोहा आरो फाइनाय नेक्स्ट जेरे सन्द्र आरो प्रप फाइनाय दुइ फाइनाय बिनि बायत निसिना दंदि तबे जों जे खालै हबो जिनि सात देबो जों काप्लाय खाइनाय सुदु 39 मनो जे ए तामाथाय मनो ता 27 मनो एरपरे यां हलासिनि महरि उयां नसे 28 सियांनि 28 मो बंकुल जे सिनिसेनि अ हलाय बिनि बुं हलाय ताहा मनि नथिफ्रा बनोबो जों काप्लाय खाइनाय होनो सिनि महाराष्ट्रनि जे वान शक माने बिसोर जों जा सामानि बिसिंते बिनि वान समानो लागै सिनि बामिं लाइसों गनो काप्लाय खानाय जत काप्लाय खाय जों 12 तारिख बुधबुरै 17 तारिख रिजाल्ट जखन अनाय ताबक तो माखला फहा चिनि न 17 तारिख जों रिजाल्ट जखन माननाय आनन्द खाय जों बेथा खाय तंनाय जों आनन्द केबै गवाल काजिया करि जेबन खाय तंनाय जों बेथासा खाय जों जाते बीजेपी न जों आरो नायजा जों नायथाय जे सीपीएम नायजा बीजेपी नायजा कांग्रेस नायजा चिनि नायथाय जे सिन तिप्रा मथा बुबाग्रानो जों नायै इसुक जराने हामजाक मारगै इसुक आनि फाइनाय रंनो तहौ फाइनाय रंनो हामजाक मारगै आनि बुसुक वान सकमा सि वान सकमा लागै आनि बाखाबाय हामजाक मारगै आरोबो पारानि रंनो आं फैफिनने आंबो चिन्ता नराखै इसुकनि आनि